गिबियावनो जोंनि राइजिं बड'लेण्ड खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नैबे समाव आं बाक्सानि सासे रिपर्टार जानानै गिबियावनो हामबाय होननानै बावहरग्रोदों आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। नैबे समाव आं दङ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय कमलाबारि स्टेडियामाव आं दंफैयो। दिनै बे समाव आङो आइराखि थियेटारनि मोनसे खौरां होनो होननानै दिनै आं बे समाव दंफैयो। नैबे समाव आं आइराखि थियेटारखौ बेखेवनानै होनाय सारनिफ्राय आं माखासे मानि बाथ्राखौ मिथिना लानो नाजागोन। सार, गिबियावनो राइजिं बड'लेण्डनि जानानै नोंथांखौबो बरायग्रोनानै लाबाय। दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै नोंथाङा बेखेवनानै होदों, मा बुंनो सानो सार? गिबियावहाय राइजिं बड'लेण्ड बे रादाब खौरां रादाबनिसिम आङो आंनि सालबारि जिल्ला गेलेमु आफादनि जानानै साबायखर बावबाय जे दिनैहाय आइराखि थियेटारनि जोबथा रिहार्सेल, बे जोबथा रिहार्सेलावहाय आंखौ दिनैनि बे जोबथा जिथु रिहार्सेल बेखौ बेखेवनो थाखाय लिंहरनायनि थाखाय आङो गिबियाव आइराखिनि बिगोमा बिथांनिसिम आङो साबायखर बावो। खोब गोजोननाय मोनदों जे दिनैहाय आइराखि थियेटारखौ जि नायगिरि बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै दिनै जोबथा बे बुब्लियाव थुबुर जाफैदों। आं गोजोननाय मोनदों जे आइराखि बे थियेटारनि बिगोमा बिथां गेदेमा पामपुलि गयारिया एसेबां मोनसे नारा नाथा नाजानाय, गावनि मोनसे जेननाय गैयै गिदिर गोसोखौ लानानै बिथाङा जि थियेटारखौ गायसनदों, जि मोनसे उद्देশ্যजों बिथाङा बे थियेटारखौ अरायसम थांनानै थानायनि थाखाय जि नाजाबाय थादों, बेनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावदों। खारन बियो बर' हारिनि थाखाय मोनसे मडेल जानानै थागोन। जोङो गोबां नुदों बर'नि गेजेराव थियेटार जोनोम जादों, मिथिदों, जोनोम जादों, मिथिदों, थेवबो बिथाङा बेखौ गिया हलासेनो बिथाङा उमुर क'क्राझारनिफ्राय फैनानै नैबे सालबारि ओनसोलनि सालबारि गेलेमु आफादनि बेन्दोङाव थानाय जि मोनसे स्टेडियाम, बे कमलाबारि स्टेडियामावहाय बिथाङा रिहार्सेलनि बे जायगाखौ सायख'नानै दिनैसिम जोबथा बुब्लिसिम बिथाङा रिहार्सेलखौ सामलायलांबाय थादों। आरो दिनैनि उनावनो बिथाङा बुंदों जे गुबुन जायगाफ्राव बिथाङा मबाइल थियेटार जिहेथु दिन्थिफुंनाय जाहैसिगोन। आङो बिथां गेदेमानसिम आसा थिदों, बा आंनिफ्राय मोनसे बोर नङा, मोनसे आसा थिनाय जे बिथांनि बे दिन्थिफुंनायफ्रा जेरावबो जाफुंसारथों, रायजो राजानि अनसायनाय मोन्थों, जोंनि बर' फिसाफ्रा जाहाथे बिथां गेदेमानो जेब्लायबो अननायखौ होयो, बेखौ आं मिजिंथिदों। नंगौ, नैबे समाव आं बिथांनिफ्राय माखासे मानि बाथ्राखौ मिथिनानै मोनबाय। बे समाव आं आइराखि थियेटारनि बिगोमा पांपुलि गयारिनिफ्राय आं माखासे मानि बाथ्राखौ मिथिना होनो नाजागोन। गिबियावनो आबौखौबो बरायग्रोनानै लाबाय। नोंथाङा दिनै आइराखि थियेटारखौ माखासे समनिफ्रायनो तालिम होनानै दिनै नैबे अबस्थासिम सौफैनो हादों। बे समाव नोंथाङा मा बुंगोन? दिनै जों फैयै जोबथा फैसालियाव आगान सुरफैबाय। रिहार्सेला जोंहा दिनै कमलाबारि स्टेडियामाव सालबारियाव बेहाय जोंना जोबफैबाय आरो जों दा ओंखारसिगोन 27 सेप्तेम्बराव जोंना फार्स्ट पेन्डेला जाहैबाय सुबनकाटा, बिनि नेक्स्टआव आरो माबा निकासि, आरो बिनि थार्ड नाम्बाराव जाहैबाय खुस्राबारि। बाखि जोंना दङ, आं बेखिनि गोसोआव दं आरो जोंनि डेटफोरखौ। आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों नैबे कमलाबारि स्टेडियामाव जों दि बेहाय जायगा मोननो हादों। जोंनि प्लेयार्सफोर जेरै फुटबल्सनि प्लेयार्सफोर बिथांमोनहा जोंखौ जेरै बेहाय जायगा होदों जोंनो रिहार्सेलनि थाखाय। स' आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय आरो निस्सय आसा खालामो जोंनि आइराखि थियेटारा आवगायलांबाय थागोन होननानै आं गोसोआव आंनाव दङ आरो नाजालांगोन। जेब्लासिम आं दं, आइराखि थियेटारा निस्सय थाबाय थागोन आरो रायजो राजानिफ्राय अनसायनाय मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो देग्लायनि जिहेथु जोंनि नाटक, बेहाय गोबां मेसेजफोर दं, जेरै जोंनि बिमा बिफा आरो दानि जाखांफुनाय गथ'फोरनि जे ड्राग्स, बेफोरनि बागै नाटकआव दङ आरो नायबासो मिथिगोन। स' रायजो राजाफोरा मोजां मोनदों होननाय जों खोनादों माने जों खोमाजोंनो रियेलिटि जों मोनदों। स' बेखायनो आसा खालामो राइजिं स्टारनि मिडियाजों आं दिनै बेखौनो बुंनो सानो। स' आइराखि थियेटाराव जायफोर नायफैगोन निस्सय मोजां मोनगोन। माखासे बहुत मोजां मेसेजफोर दङ आरो। बे समाव नोंथांमोना बे
आयराखि थियेटारखौ दाब दाब जायगाफोरावबो जोङो लांगोन होननानै बा खोनाबाय थादों बे समाव नोंथांमोना माबोरैहाय नोंथांमोनजों फोनांजाब जानो हागोन बेनि मायबाफोर खौरां होनो हागोन नामा? बेखौ बे फन दानि जुगावथ' आरो फनजोंनो आरो भिडिअसफोर जुदि हरनो हायोबा निसय बिदिनो दावगालांगोन खोमा बा नुनो हागोन। फन नाम्बार एबा वाट्सएप नाम्बारखौ नैबे खौरांनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायना होदो। निसय राइजिं स्टाराव जोङो फन नाम्बारखौ हरना होगोन ओमफ्राय बेहायनो बुकिं खालामनानै लानो हागोन। नैबे समाव नोंथांमोना गोबां दुखु दाहा सहायनानै नैबे समाव बे थाखोसिम सौफैदोंमोन नाथाय बेयो मोनबेसे नाटकखौ नोंथांमोना रिहार्सेल होनाय जादोंमोन? गिबियावनो जाहैबाय जेथो बियो आंनिनो लिरनाय आरो मोनसेया जाहैबाय हालां बर' सालबारिनि बिथाङा बेना जाहैबाय सिलिंखार सायनासालि आरो मोनसेया जाहैबाय पद्मधर आयं पद्मधर गोदोनिनो एक्टर आरो दा बिथाङा थियेटारनिनो गोदोनिफ्रायनो जुरित्र जानानै दं स' बिथांनि नाटकखौबो जों देग्लाय लानाय जादों बेयो जाहैबाय गोहोम स' बिसोर मोनथाम नाटकखौ जोङो लानानै देग्लाय आगबारायनो नाजादों। नैबे समाव नोंथांमोना जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों रायजो राजानि सेराव मायबाफोर मेसेज होबावनो दङ होननानै सानो? रायजो राजानि गेजेराव जों बेखौनो मेसेज होनो सानदों जाहाथे जोंनि आइराखि थियेटारल' नङा गोबां बर' थियेटार गोबांबो बुंजाला नायल' जाल' मोनथाम थियेटार दं जोंहा आरो बे थियेटारा जाहैबाय सोरां मन्जु आरो हाथरखि दानि गोदान आरो आइराखि थियेटार स' जेरैबायदि नायनांगौ थियेटारखौ आङो बर'फोरखौ बयखौबो खावलायदों अनसायनांगौ मानो होनोबा जों जिहेथु लाइभ श' ओंखारो बेहाय स' अनसायनांगोन जोंनि थियेटारखौबो आरो नायनांगोनबो होनबासो हारिमुवा थांनानै थागोन बेखौनो आं खावलायदों आरो मोनसे खोथा आं बुंहरबावनो सानदों जे दानि जे जाखांफुनाय गथ'फोर नोंगौ नायफैयो खिन्थु बेखौबो थाल लानांगोन जे नोंनि सेराव गोबां जोंनि गेदेमाफोर थायो जेरैहाय बिमा बिफाफोर नायफैगोन बा सोरबा बिबै बिबौ आरो फेमिलि लानानै नायफैगोन स' बेफोराव जाहाथे गाज्रि सोदोब दा बाहायथों बिनि थाखाय जोंनि हारिमु आरो बदनाम मोनसे थांगोन स' बेफोरखौ लानानै नायगिरि बिथांमोनखौ आङो जाय दानि जाखांफुनाय लाइमोनफोर बिसोरखौ आं खावलायहरदों आरो आथिखालाव बिटिआर सरकारा हारिमु बिथिङाव बा जोंनो गोबां माखासे अनसुंथाइफोर होबाय थानायखौ जों खोनानो मोनदों बे समाव नोंथांमोना मोननो हागोन ना हायाखै? बेनि कुइसननि एन्सारखौ आं होथ'नो हानाय नङा सम फैबा निस्सय निउसनि बा मिडियाजोंनो नोंथांमोनखौ मिथिसारहोगोन। नंगौ नैबे समाव आइराखि थियेटारनि बिगोमा आब' पांपुलि गयारिनिफ्राय आं माखासे मानि बाथ्राखौ मिथिनो मोनबाय बे समाव बे खौरांखौ आङो राइजिं बड'लेण्डनि जानानै फोरमायनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। बे समाव रायजो राजाया आइराखि थियेटारखौ जोबोर अनसायगोनखौबो मिजिंथिनानै दिनैनि बे फोरमायनो गोनां बाथ्राखौ बेखिनियावनो फोजोबबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों।